खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि एकदम बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बराय हरलायबाय आरोखि नोंथांमोननो आं मा देखायनो हायो एसे देखायनोसै लाय दिनै नो खननो आखायाव लादोंमोन बेखौ एसे देखायनोसै ओमफ्राय बाजिमोन फैदों बेखौ एसे देखायनोसै ओमफ्राय बिजनियाव आङो थांनानै नो ओमफ्राय थाव दालि संनानै लाबोबाय बेफोरखौ नायलांदो आरो जामायजो बियायमोन ओमफ्राय क'क्राझार गभ कलेजनि प्रिन्सिपाल प्रफेसर बाजैमोन फैदोंमोन आदा बाजै आरो ओमफ्राय क'क्राझारनि पुलिस आदाबो फैदोंमोन बिसोरखौ नायलांदो एसे नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायजो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आदा चेनेलआव सर लोंनानैसो जाला नामा ला जाखो बुखिनायालाय नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो ना मा होनो जामायजो बियायमोन एकदम गोसो गोथारै अननानै आरो दे नोंथांमोना माबा माबि बुंनानै आंखौ बरिं खालामनाङा आरो एकदम बिदि जायो भिडिअआ बिदि मायो होनना बुङा आरो आंहा एसे दुखु मोनबाबो बानायो माथो होनबावनो दुखु मोननायनि गेजेरजोंनो एसे बानायो आं जामायजो बियायमोन नायलांदो थ'दे दाख्लै जि सोंनायखौ दिनैसो नो सोनो नागिरदों रेडिमेड नो फैद' ओमफ्राय रेडिमेड नो सोनोबो जों रोङा ओमफ्राय हावलाथि लिंहरलायो आरो ओइ नै बिथाङा जि दाख्रुबनो गोरोंथार दे माबा मा होनदों एकदम 16 बाथि मा होनोमोनलाय 16था गनसि 15था गनसि गासिबो हाजोबो जों हाबावासो जों रोंबावासो हौवाबाबो देन्जारसो ने सोरां बरिया हाखायो बिथांनि जि दानायखौ मालाबा खोन्थागोन आरो आं सम मोनबा र' बियो दख'ना सोङो नालाय दख'ना गामसा इदि गासिबो दाजोबो मालाय हिन्जावा दानाङानो मालाय गावसो होथारो है हिन्जावानो मा होनोमोनलाय गावनो दानो रोंखायोबा मानो हिन्जाव दाबावनांगौ जाखो उनावलाय सोरां खथ्थाराम जि दानो रोङो खथ्थाराम जि दानो रोङो जों रोंबावासो ना 16था गनसि गाहामखौ जों रोङो सुखांनो रोङा जोङो बे रोङो आरो मालाय एक्सपार्टखा नालाय बेबायदि नोआव सोगोन ओमफ्राय बिदि सोग्रोनांगौनो नै नङाबा उनाव गबा दिगदार जायो आरो गबाथाय महरबो गैया आखलबो गैया जागोन ने महरबो गैया आखलबो गैयाबाथाय गैला नोङो दानोबो मोनला बिदि सोग्रोसिगोन आरो मोननै महर आंबो खालामफेराखै खनसेल'सो खालामफेरदों दिनैसो सेकेन्ड नाम्बार जागोन सेकेन्ड खनथाम जायाखै नोङो खनथाम जाबायब्रा नोङो खनथाम खाज्रायना हरनायल'सो दाजों खनथाम जाबायब्रा नों होमबाबो नोंहा वेबसिङाव दाग्रा रोंखायोना वेबसिङावबो बिदिजों सोआ दा बिदिजों सोयो ए बे दोंसेखौनो मोननैबो सोखानोसै मोननैबो सोखाबाय बैयाव बाजैखौ एबार मोनसेयाव सोबावबाय नै बालेबाबो एकदम एयार कन्डिसन गासिबो माबानांगौ सोलायजोबनांगौ जि दायैया एसे गोबाव जाबायमोन ना साहा लोंहोबाय नै बिथांमोननो माबा नो सोना होनायनिफ्राय नो सोनायानो जायाखै गोथाव जायाखै नोंथां साया बिराद गोथाव दखानाव बेबायदि साहाखौ मोनो आलासि फैदों जोंनावनो लिसु हानदों लिसु जादों लिसु बाखोग्राया दहाय बिजनियाव थांनो होननायानो दाबो थाङाखै नैबे आदामोनजों थांफानोसै आदा पुलिसजों दं आदा पुलिसजों थांफानोसै गारिजों क'क्राझारनि पुलिसलै देन्जारसो गिनांगौसो नै बे बाजैया आरो बिसोरजों थांफानोसै जाने थांफानोसै बिजनिसिम क'क्राझारसिम नङा मालाबा थांगोन क'क्राझाराव आदा नै बियो मोजां दे माबा मा होनोमोनलाय आदाया मालाय गभ कलेजनि प्रिन्सिपाल लाइफआवसो ना दे बाथाबारियाव एसे आलासि जानो फैदोंमोन जों दा थांफिननो ओंखारबाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय ओमफ्राय आं चेनेलखौ साबसक्राइब खालामफिनदो दे बयबो जोंहा नैबे बिनानाव मेन'कानि चेनेलखौ एसे साबसक्राइब खालामलायोब्ला गोसो थुलुंगाखांगोन खावलायनाय थाबाय दे संग्राय गादाव दे बावखांलायलांबाय बे जोंनि बाजै क'क्राझारनि प्रफेसर लाइफआवसो मालाय बाजैया जोंहा ओमफ्राय एकदम हाइ होनदों
गादाव चेनेल मा साबसक्राइब खालामसिनब्रा साबस्क्राइब खालाम गाखोजायो आनैया सासे बैलाय सासे माबा माखासे फैगौ आदामोनहा जोंहा इजों गाखोबाय आदा पुलिसजों गाखोबाय आरो आइसिना हानायलाय हानाय आयो जानलासे थाव संनो फैनाय नै आलासिफोरनो एसे हरनो नागिरलायदोंमोन हा अ थांसै दे नेथ'दो दसे बाय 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 नुदो बाय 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 होनदो आइ गारि फांनाया जायाखै थांदो दै लोंनो नागिरदों बाय बाय रोदोमनो बाय बाय होनदोब्रा बाय बाय होनदो दे रुनो आखाइ सुनो मा मिथियाना गावनो आखाइ सुनो नागिरदों ओं बाय बाय मालाबा आलासि जाहैगोन दे जों नोंसिनाव खोनायाखै जाहैगोन दे बाजैमोनहा थांबाय दानिया जोङो माबा नो सोलायहैनोसै आरो दालिखौ हरनो हायासै है हनै हनै गारिया बिरग्ला बोथारदों आयौ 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 बबावबा माबाफोर जादों खोमा बेयाव थांग्लाबबायनो दालिखौ लांस्लाबनो हायासै मिलखौ नेबाय थाला होननानै गोजानद्रायबो जागोन दा मोनाहैगोन होननानै माया आयौ बायदिहाय फैयो मोनफैलायबाय नो दखान बेयाव आरो ना सोलायजागोन ना सोलायजाला मिथिला माबायावनो लांनायमोन ना फुरायलांबाय आयौ हालाहाय डाक्टार बाबु लोगो मोनफैदों बिजनियाव नै डाक्टार बाबु आरो नाहरलाय एसे डाक्टार बाबु इटा लकेल डाक्टार सालान हेलो दाखाइले हेलो दाखाइले डाक्टार स्पिकिं बोलियाय बे फांखाखौ लाबाय बाजैनो बिसोर बिदै लोंसै गरमनि साहाबो लोंला जों जेबो बिजामादैनाव आरो आमार जामाय नायटा बेफोरो साबिथ' जामाय बाबु ओइ जामाय बाब साबि मोबाइल ब्लग बानायसै मोर इउटुब चेनेल आसिना बिसोर बिदिखौनो थान्दा लोंसै आरो जों बिजनि नोगोराव फैनानै बिथांजों आंजों माथो सा लोंहोनाय कि सा खामना आरो बिदि खाम आइसि बानाय बिसिना थान्दा गोदै गोदै बेसे ঠান্ডা হোৱা নাই খালি মানুহবিলাক ঘৰতে পেট বজাই কৰি খাওঁ জামাইটো মৰম কৰি দি থাকে না ইয়াৰ কাৰণে আমি ইয়াক খাই থাকে আমাৰ জামাই হয় এটা सोरबा लोंनोबा बे बिजामादैनाव लोंफैयो आरो बे हुलुमान मन्दिर खाथियावनो बाराबो होयो नै बे हुलुमान मन्दिर खाथियाव होयो आरो बैथिं न'खरथिं दङ ओमफ्राय सिख्लाफ्रा नायदोंहाय नै सिख्लाफ्रा नायदों बे हरसिगोन आरो फैसाखौ बिनिफ्राय लोंनो बिबाय आं दिनै आं मालाबा लोंनोसै কিমান ল'ব ইটা সি দিব আজি পইচাটো মই নিদে দিছে নেকি বাই বাই দে যামাই বাই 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 ক বাই বাই ক বাই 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 অ আইতাই থাক দে जों गामिनि माने जोंनि बर' धोरोम लानाय माबा लाबोदों आरो बेहाय बे जोंनि बर' धोरोम लानायनि फिसाजोखौ लाबोदों आरो बिनि माबाया बिहावा मा होनोमोनलाय मुसि आरो मुसि होनो बिहारि आरो बिनि बिहावा ओमफ्राय जोंनाव थांलाय फैलाय बिहावाबो खामानि मावो ओमफ्राय बिदि थांबा बेरायहैयो नालाय ओमफ्राय ओंखायनो सिनायलायबाय
ओमफ्राय खुसेर बिदैखौ जों जेब्लायबो फैबाथाय बेनावल' लोङो आरो ओमफ्राय बारा मोनलोङोबो बिजामादै हिसाबै बेखायनो जों दाना बेनावल' लोङो आरोखि एसे बारा मोनलोंनायानो बहानि गेलासनि जायगायाव गेलासनि मोनलोङो आरो सोरबाफोर सिनायनाय बारगाम लोंफै बे हनुमान मन्दिर खाथियाव गेजेराव होयो आरो बे दखानाव ओरै फैसा बख'ग्रा खाथियाव मोनसे ओमफ्राय ओरै साइडथिं मोनसे ओमफ्राय बे गेजेराव होयो आरो दा थांसै जोङो बेसर सौनाय ओमफ्राय दालि बेसर सौनाय दालि सौनायखौ लायनो ओमफ्राय दहाय बे क'क्राझारनि आदामोनहा itu nua, iya dah sini, Gones mil Gones. Dui kor. Tali sungai besok sungai, Gones selama nang hasil tali sungai ku isi lo dungin nua, sampai ku lo isi ku nu hor bayar ang, kerja hor lah hasil. Mama sadar. Masa ke ni jauh dah ni, jauh dah ni yuk. Malah bah hor nasi dali ku. लांसै कट मदाल तु कट फैसै सौखांबाय आरो लांसै मा मोनो बेयावनो मेरला बुस्थु मोनो दालि बुट माबा माबि थिखोनो होबाय आं लाबाय आयदै दालिखौ धन्यबाद दे हा हा आयदै हाला थिखोनो थिखोबायाहाय बुरिबाथार दे आसुरिसो बुहि जिरायनानै मायाव फाल्ला बुहि जिरायनानै अयनाय थिखोबाय आयु गावखौ दाउखौनो नै इखौ लिंहरासैबा बाय देनजारसो आं एसे हाहांबाय माथो आंबो रायलायनो टाउनफ्राव होननायसै आगोलाव एसे लाजियोमोन र' एसे जानोसै आंबो जायाव मोनदोंमोन खोमा हा